लोगोफोर नोंथांमोननि थाखाय साख्रिनि रादाब लाबोना फैलायबाय नेचार पाब्लिकेसननि जानानै नोंथांमोना नुनो मोनबाय थादों बाहाय इरिगेसन डिपार्टमेन्टनि साख्रि आसामाव गोबांथार पस्ट होदों बाहाय 643 पस्ट दङ ओमफ्रायो बेनि 12 पास डिग्री नङाबा जायखिजाया डिग्री नङाबा डिप्ल'मा नांगोन आरो इन्जिनियारनि थाखाय गासै बेफोरबायदि क्वालिफायार बा इलिजिबिलिटि गोनांफोरनि थाखाय बेहाय दङ नोंथांमोननो गासै जोबजासिम फारि फारि डिटेल खिन्थानानै लांनो हागोन नोंथांमोना जुदि खोनाखाबायमोनब्लाबो जायफोरा जुदि बुजियाखैब्ला नायना लालांबानो जाबाय बाव मा नांगौ बा सोरनिबा खुगानिफ्राय खोनादोंल'मोनब्ला नोंथांमोना बाहाय दिनै नायनानै लादो इरिगेसन डिपार्टमेन्टनि थाखाय इरिगेसन डिपार्टमेन्टआ बेखौ अबजार्भ खालामदों नुनो मोन्दों टटेल पस्ट 643था बेनिफ्राय नुनो मोन्दों डेडलाइन एप्लिकेसन साबमिशना जाहैगोन जानुवारिसिम बेनिफ्राय नुनो मोन्दों फारि डिटेल खिथालांबावगोन साब अर्डिनेट इन्जिनियारनि थाखाय ग्रेड 1 सिभिलनि थाखाय बे 24था पस्ट बेखौ जायफोरा इन्जिनियार पास जानाय बिथांमोना नुनो मोनगोन सिभिल इन्जिनियारफोरनि थाखायल' बियो बेनिफ्राय नुनो मोनगोन नाम्बार 2आव दङ साब अर्डिनेट इन्जिनियार ग्रेड 1 बेयाव मेकानिकेल नांगोन पस्टआबो मोनसेल'खा आं फ्राय कमनखौल' खिथाना होगोन माखासे बेफोरखौ आं खिथानाय नंला जुनियर एसिस्टेन्ट HOD लेभेलनि थाखाय हेड अफ द डिपार्टमेन्टआव जुनियर एसिस्टेन्ट नांगौ 23था पस्ट दङ क्वालिफिकेसन केन्डिडेट मास्ट फार्स्ट डिग्री इन एनि ब्रान्च अर एनि एग्जामिनेसन इकुइभेलेन्ट बाहाय ग्रेजुवेटबानो जागोन जायखिजाया ग्रेजुवेट नाथाय माइक्रसफ्टनि थाखाय बिथाङा कम्पालसारि मिथिथारनाय जानांगोन होनदों माइक्रसफ्ट अफिस बेखौ नोंथांमोना अर्थात कम्पिउटार नलेज थाथारनांगोन 1 year or 6 months बेनिफ्राय जुनियर एसिस्टेन्ट डाइरेक्ट लेभेलाव दङ 159 पस्ट बेबो एखेयानो जायखिजाया डिग्री ग्रेजुवेसन डिग्री जानांगोन बेनिफ्राय बिथाङा कम्पिउटार नलेज मास्ट जानांगोन 6 months अर्थात नङाबा PGDCA 1 yearनि PGDCA थायोब्लाथ' बे कम्पालसारि मोनखागोनखा एप्लाइ खालामनो हानाय जागोन आरो सेक्सन एसिस्टेन्टआव 397था पस्ट दङ क्वालिफिकेसना HSSLC अर्थात हायार सेकेन्डारि पास जायखिजाया 10+2 लेभेलनि जायखिजाया हायार सेकेन्डारि पास एनि स्ट्रिम जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय बिथाङा हायार सेकेन्डारि पास जाबानो बेखौ एप्लाइ खालामनो हानाय जागोन बेनिफ्राय पावार फार्म अपारेटर दङ बाव 41था पस्ट दङ बेयाव HSLC पास जाबानो जागोन नाथाय बिथाङा ITI जानांगोन ITI लानाय जानांगोन होनदों ITIनि नङाबा मेकानिकेल इन्जिनियारनि बिथाङा सार्टिफिकेट थानाय जानांगोन होनदों आरो मिनिमाम 8 years एक्सपिरियेन्स एज हेल्पार होननाय दङ बेवहाय एक्सपिरियेन्स हल्डाराबो एप्लाइ खालामनो हागोन एक्सपिरियेन्स हल्डार नङैयाबो हायो एप्लाइ खालामनो हायो जायखिजाया ITI क्वालिफाइड जाबानो जाबाय बेनिफ्राय प्राइमारि इनभेस्टिगेटर दङ बाहाय 1 पस्टल' दङ बेयो हायार सेकेन्डारि पास जाबानो जायो बेनिफ्राय बिथाङा मा थादेरबावनो होनदों काउन्सिल इन एनि स्ट्रिम विथ मेथमेटिक्स एज one of the subject बिथाङा जायखिजाया हायार सेकेन्डारि लेभेलाव मेथ्स लानाय जानांगोन मेथ्स साबजेक्ट थादेरनाय बेखौ लादेरनांगोन आरो बेनिफ्राय सेलारिनि खोथा दङ 40निफ्राय 60,000 बेनिफ्राय एज लिमिट दङ एज लिमिटआव नोंथांमोना नुनो मोन्दों नैबेनि थाखाय 18 to 38 बेनिफ्राय रिलेक्सेसन मोनगोन ST हिसाबै जा गभर्नमेन्ट रुल हिसाबै STआ गासै 5 बोसोर मोनखायो हिसाबै ओंखायनो बारा थांजोबखायो बेनिफ्राय बाहाय नुनो मोन्दों डकुमेन्ट टु बि आपल'ड मा डकुमेन्ट आपल'ड खालामनांगौ एज प्रुफ थानाय हरनांगोन एज प्रुफ अर्थात एटेड बार्थ सार्टिफिकेट एडमिटआवबो थायो मेट्रिकनि एडमिटआवबो थायो बे जेबो नङा भटार ID थानांगोन होनदों भटार ID पार्मानेन्ट एड्रेस जायखिजाया कास्ट सार्टिफिकेट नङाबा गुबुन बेनिफ्राय रिसेन्ट पासपर्ट साइज फट'ग्राफ हरनांगोन स्केन कपि अफ सिगनेचार केन्डिडेट सिगनेचारनि स्केन खालामनाय बेनिफ्राय सार्टिफिकेट फ्रम द कमप्लिमेन्ट अथरिटि एप्लाइं फर साच केटेगरि गासैखौबो नोंथांमोना बेखौ हरजोबबानो जाहैबाय बे एप्लाइ खालामोबा अनलाइन एप्लाइ खालामोबा बेयो फैखायोखा बेनिफ्राय नोंथांमोननि थाखाय भेकेन्सिस आरो चेक खालामनो थाखाय केटेगरिफोरखौ बेसेबां मा नांगौ बेनि थाखाय नोंथांमोना बाहाय चेक खालामनांगौ मोनफा नायनानै लानांगोन बाहाय मोनफ्रोमबो दङ आं खिन्थानानै होनो नोंथांमोननो बाहाय नुनो मोन्दों नैबे फर साब अर्डिनेट इन्जिनियार सिभिल इन्जिनियारनि थाखाय क्लिक सेक्सन एसिस्टेन्टनि थाखाय क्लिक पावार फार्मनि थाखाय क्लिक प्राइमारिनि थाखाय क्लिक बेनिफ्राय एप्लाइ खालामनायनि थाखाय नैबाय भटार रेजिस्टार खालामनायनि थाखाय नैबाय थुनांगोन दानिया नोंथांमोननो आं रेजिस्टार खालामा भटार आं एप्लाइ खालामा नाथाय नोंथांनो मोनसे खिन्थाना होनोसै आं सेक्सन एसिस्टेन्टनियाव क्लिक खालामना होनोसै सेक्सन एसिस्टेन्टनियाव जुदि क्लिक खालामना होयोब्ला नोंथांमोना मा पेज अपेन जागोन नोंथांमोननि थाखाय नुनो मोननाय जागोन सेक्सन एसिस्टेन्टनि गासैबो डिटेल्सआ भटार अफिसियेलनि जायनाखि नटिफिकेसन एबा एप्लाइ खालामनायनि जायनाखि सार्कुलार ओंखारदोंमोन बेनि सोमोन्दै नोंथांमोना PDF फाइल डाउनलड जाबाय नोंथांमोना गुबुननियाबो बेबायदिनो डाउनलड जागोन बे लिंकआव थुना होबानो ओमफ्राय बेवहाय गासैबो नायना लाबानो जाबाय दे
नेम अफ डिस्ट्रिक्टखौ लानानै मा दं कामरुप मेट्र', कामरुप रुरेल, शिबसागर, गलाघाट बेफोरो। बेनिफ्राय मा दङ आनरिजार्भ ST SC STआ नै बेहाय सासे दङ कामरुपआव सासे दङ STP प्लेननिखौ आं खिथाबाय। शिबसागराव सासे दङ, ओमफ्राय गलाघाटआव सासे दङ। दा बेफोरनो आरो नोंथांमोना जुदि ST SCखौल' साननानै हागौ आनरिजार्भआव जोङो बेखौ हायो एप्लाइ खालामनो हायो, ओंखायनो एप्लाइ खालामलासे थानो नाङा नोंथांमोना। बेनिफ्राय बेक खालामनानै होनि खनसे नोंथांमोना नुनो मोनगोन बाहाय गुबुनफोरनियाबो बेबायदि एखे नोंथांमोना बेखौ गावबागाव खालामनानै लाब्लानो जाबाय। बेनिफ्राय जुनियर एसिसटेन्ट, बेनिफ्राय मा लागोन एग्जामिनेसननि थाखाय मा फरायनांगोन जुनियर एसिसटेन्टनि थाखाय बेखौ खिथादों बाहाय। नोंथांमोना जेनेरेल इंलिश दङ 40 कुइसन्स थागोन, जेनेरेल नलेज अर इन्टेलिजेन्स थागोन बाहाय 20 कुइसन्स, लजिकेल रिजनिं थागोन 40, टटेल मार्क्स रिटेन 100 जागोन, कम्पिउटार टेस्ट जागोन 25 मार्क्सनि, ग्रेन्ड टटेल मार्क्सआ जागोन 125 मार्क्स। बेनिफ्राय 4 सेक्सन एसिसटेन्टनि थाखायबो बे माखासे आलादा, जेनेरेल इंलिश 30, बेखौ नोंथांमोना नायना लाब्लानो जाबाय फारियै गासिबो एग्जाम प्रसिडिउरफ्रा थिगैनो जाजोबखायो जेरै होदों बिदिनो। अब्ला लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं बे वेबसाइटखौ नोंथांमोननि थाखाय डिसक्रिपसनाव लिंक खालामना होनाय जादों, लिंक होदों। नङाबा बे लिंकजों डाइरेक्टलि बेयाव पेजाव सहैगोन आरो नोंथांमोना फारि नायना लानो हागोन आरो बैफोर अरिजिनेल अफिसियेलनि जायनाखि नटिफिकेसन रिक्रुटमेन्ट निउस नटिस बेखौ नोंथांमोना बेखौ नायना लानो हानाय जाहैगोन। मानो होनबा नोंथांमोनहा मोनफ्रोमबो रिक्रुटमेन्टनिखौ नटिसखौ बा नटिफिकेसनखौ मोनफा मोनफा थुबाय थानानै बा इजिलि नुगोन, गुबुनाव बेबायदि मोनसेयाव मोननायबो जानो हागौ। अब्ला लोगोफोर नोंथांमोननि थाखाय नेचार पाब्लिकेसनाव खनसे साबायखर बावनाय जाहैबाय। एप्लाइनि लिंक दंखायो बाहाय। चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला, नटिफिकेसन बेलखौ थुनानै लाब्लानो जाबाय। गुबुन भिडिअ नायनो डिसक्रिपसनाव हाब। एसेनोसै, गोजोन्थों।